Nói cái tàu đi cũng lưng mình lấy bé rồi nè. Em là cái mình 왜 이러지? 아, 가서 스포르즈 분노 운동이 부자고. So guys, जोङो दायो फुजायाव थांनो नागिरदों माने गामियाव फुजा जागासिनो ओमफ्राय बिराद गोबावनि उनाव दिनैसो ब्लग भिडिअ आदै थाथ'दों आंजों ओमफ्राय दा फुजायाव थांसै बेखौ खेला गेलेगोन आरोना जों दिनै ओमफ्राय दा थांसै नोंथांमोना नायदो फुजायाव माबायदि so guys माने एसे प्रब्लेमनि थाखाय आं भिडिअ हगारनो हाथ'वाखैमोन गाबोननिफ्राय स्टार्टिं जासिगोन भिडिअआ नायबाय थादो नोंथांमोना दा एखे आन्दार आरोना खोमसि थास'आ मालाय बिजिथार गाइस नोंथांमोनखौ डाइरेक्ट फुजायाव देखायखानोसै ओमफ्राय लामायाव जों थाबायदोंसो नालाय खाथि जाखायो ओमफ्राय डाइरेक्ट फुजा मोनहैबा भिडिअ बानायनोसै नायलांबाय थादो नोंथांमोना माने गाइस मानसियानो गैथ'आ आरोना फुजायाव ओमफ्राय जों खेला गेलेनोसै मानसियानो गैथ'आ आरोना फैथ'वाखै गाइस A few moments later. Nói cái tàu đi cũng lưng mình lấy bé rồi nè. Em là cái mình 왜 이러지? 아, 가서 스포르즈 분노 운동이 부자고. 나 만약 खेला गेलेनोसै नायदो माबायदि दाउमोन जोंखौ नायदो फुजायाव माने मानसिफोरनि एसे खालि नुदों आरोना आङो ओमफ्रायो खालि सेंग्राफोरल' सिख्लाफोर गैया आरोना जोंहा सिंगेल जाहैबायना माने आदैमोना नै आदै हाबा जाखांबाय दे बेखौ दा गोसोथोखा नैखौ गोसोथो माने बे थास' आंखौ दा लाखालै रावबो आंना दंखायो आंखौ दा ओरैबायदि मानसि आरोना मानसिजों मानसि नायजाया जाबजोबलायनायसो पार्टि जाबनाय बायदि आयै लागाव होलागासिनो आरोना एसे लास्टलै दिनै माने लोखि फुजा नालाय लास्ट फुजा ओरैबायदि मानसिया मयासै आंखौ मयासै थ'हि बिदिसो जाहैबाय माने दा ओरैबायदि जागासिनो आरोना हेल' गाइस वेलकाम टु माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि दसेल' हरनाय जाबाय माबायदि नुदों गासिबो बोरै दं गासिबो खब्लाब्ला नुदों ओइ नै जोंबो दा दैखौ खेला गेलेहोगोन आरोना बल ओमफ्राय दा खेलायाव फैदों जोङो खेलायाव थांसै गेलेनो नाय जे मानसिफ्रा खुबैनो फैदोंना आरोना दा माने खेलनो नागिरदों आरोना नै गेदेरा खुसिन जोंना लागाव गैया दा बलखौनो मोनाखै दासिमबो मोनाबा माजों खुबैगोन नोङो देलाय फैसा लानानै नेगासिनो बलखौनो होआ खेला होग्राफ्रा ना लागाव bisa susah बेखौनो नागिरदोंमोनलै आं बिगुर बिबाय खानायखौनो लागाव गेदेर हो इन्जय गेदेरा खनसेनो खोलै होसिगोन बियो हायाबा नोंखो नायनो नोंखौ oi थांनो दङ मानसिङा बियो माथाम जाबाय दा नै गास माने मानै मोनबाय आरोना 300 थाखा थांनानै सोलाय मासे सोलाय मानै मोनबाय नै फैनांग्रानि बे मासे सोलायदो जाहैजोबनांगौ
ओरैबायदि लामाखै मोनो थान्दा लामाखै मोनो बैहाय दखानावसो मोनो ओरैबायदि मानसि आरोना गाइस ओरैबायदि मानसि आरोना जायो ओइ 800 आयै बेखौ मोननाय मा एखेबारे बेनो रलिं होजोबलां Oh my god बेखौ माने लादों आरोना दा ओमफ्राय बेखौ मोनगोन ना मोना नायो गाइस ओरैबायदि खुसि जागोन बिथिं थान्दा मोनो guys थान्दा लोंनो फैदों आरोना बै जोंना दावदै एवग्राया बिबा माने थान्दा लोंनो Coba nak pour double one sida. Oh, anak pour double one sida. Oh, sebagai double one. Ya. Mana yang tanda lengan mama mungkin dia. Bukan aja cuma boleh baik baik mungkin. Malang gila mama bangun dia. Dia paling gila ni. Baik tu mama bangun dia. Matu mana sih cupai. Alu mungkin dia. Oke baik. Alu mungkin dia. Alu. Dia nak alu mana dia tahu dia mana. Beneran ni. Alu sih. Semua mulai ni. Gue ekspor baik ni. Naik dia. हिन्जाव सिखावखायो माने मानसिफोरखौ नायबानो हिन्जाव सिखावखायो आरोना माथिं नागाबोनांगोन गाबोन ना बेखौनो नायदो माबा मानसि जागानखायो मानै मोनबाय मानै मोनबाय नोंखौ सिखावबाय मिनि होनलायनानै होगासिनो आसोलफ्रा ओरैबायदि खस्थ' खालाम मानै मोनबाय आरोना गोरलै दाउखौ बेनो खस्थ' खालामदों बेखौनो आयै माने ओरैबायदि खुदोंमोन आरोना ओमफ्राय मोनगोन सानदोंमोन गैया मानैल' गाइस मोनाबायबो दायो हरनि 12थासो 1थासो जाबायदां ओमफ्राय नोंथांमोना नायनानै भिडिअखौ मोजां मोनोबा गावसिला बिदि आरोना दिनैनि ब्लगआ गोदाव सोरावनो